खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदोलाय, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, जाय महिला आइजोफ्रा अरुणदयनि 3.0 राङारि अनसुंथाइ मोनबाय थायोमोन दै लोगोफोर, आरो नैबे सिगांनि बे 1.0 आरो 2.0 मोननायफोराबो 3.0 सोरबा बायदिया मोनदों आरो सोरबा बायदिया थालांदों लोगोफोर। नाथाय बे थालांनाय आइजोफ्राबो नैबे 3.0 गोदानै एप्लाइ खालामफिनदोंब्ला बिथांमोना नैबे फेब्रुवारिनि 20 तारिखआव खेबसेयैनो 8,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो हासिगोन अरुणदयनिखौ दै लोगोफोर। बेवहाय नै लिरनानै होखादों आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा। 5,000 जादों नोंथांमोननि अरुणदयनि आरो 3,000 जादों नोंथांमोननि बिहु बैसागुनि मुङै मानि अनसुंथाइ मानि गिफ्ट आरो नोंथांमोननि। बेनिफ्राय नोंथांमोना नै 20 तारिखआव मोनगोन लोगोफोर। बेवहाय बेसेबां जोना मोननो हागोननो, बेवहाय गासै 37 लाख आइजोफ्रा बेवहाय बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन लोगोफोर। बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो जुदि गाव गावनि बेंकखौ जुदि KYC होनानै लायाखैब्ला KYC होनानै लाथार, नङाब्ला नोंथांमोना 20 तारिख फेब्रुवारियाव नोंथांमोननि जि रांखौ जुदि आसाम गभर्नमेन्टआ सोनानै हरोब्ला नोंथांमोननियाव फैसाया हाबफैनाय नङा, मानि पेन्डिं जानानै थागोन। दा नैबे दिनै 3 तारिख लोगोफोर, बे 3 तारिख बारा गैला, बे 18-17 दिननि गेजेराव नोंथांमोना बे बेंकखौ नोंथांमोननि बेंकखौ चेक खालामनानै ला आरो KYC होनांगौब्ला नोंथांमोना KYCखौ थाबैनो होनानै ला, जाहाथे स्टेट गभर्नमेन्टआ फैसाखौ सोनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टाव हाबफैनो हायो। नङाब्ला नोंथांमोना इयुनाव फैसा हाबाबा बेबायदिनो प्रब्लेम जायोब्ला नोंथांमोना गोबां दावराव सोमजिगोन। बेखायनो बेखिनि खामानिखौ नोंथांमोना थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। दाबो 17-18 दिनसो टाइम दंबावो, नोंथांमोना गोबाव खालामनाङा दै। बेनि सिगांनो नोंथांमोना बे 8,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेंकखौ चेक खालामनानै लादे आरो लोगोसे DPDजों लिंक दंना गैया बेखौबो नोंथांमोना चेक खालामनानै ला। गोबाङानो मा सानो, गाव गावनि एकाउन्टखौ DPDजों लिंक दंखायो होननानै सानो दै लोगोफोर। नाथाय नोंथांमोना मोजाङै चेक खालामा, मोजाङै चेक खालाम बेंकआव थांनानै। बेनिफ्राय नोंथांमोननिया DPDजों लिंक दंना गैया बेखौ मोजाङै चेक खालाम। लोगोसे KYC होनांगौब्ला नोंथांमोना थाबैनो KYC होनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर। बेखिनिखौ नोंथांमोनखौ खनले खावलायहरखाबाय आरो सिगांनि भिडिअआवबो आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जोंहा फेब्रुवारिनि 20 तारिख जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना 8,000खौ मोननो हासिगोन। 5,000 जादों अरुणदयनि आरो 3,000 जादों नोंथांमोननि बैसागुनि गिफ्ट हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों PM किसाननि, जाय बिथांमोना PM किसाननि बे 20, 21 आरो नैबे दा मोननो गोनाङा 22। बे 20 आरो 21 आरो 22 गोबां आबादारिफ्रानो बेवहाय माने 20 आरो 21 इनस्टलमेन्टफोरा दानजानानै दङ आरो गोबाङानो स्टप जानानै दं, माने बिथांमोना फैसाखौ मोनाखै। नाथाय बिथांमोननि स्टेटासखौ नायोब्ला गासिबो येस जानानै दं। बिथांनि बेंकजों आधारजोंबो बिथांनिया येस जानानै दं आरो लेन्ड हल्डिंआबो येस जानानै दङ आरो लोगोसे EKYCआबो येस जानानै थासेयावबो नाथाय गोबाङानो बे PM किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हायाखै। PM किसाननिफ्राय गोबां गोदान नेम ओंखारबाय थायो लोगोफोर। दा मानि थाखाय ओंखारो बेबायदि बेखौ बुजिस'नो हाया आरो गोबां बेबायदिनो गासिबो येस थासेयावबो मोना आरो गोदान नेमफोर बिथांमोना सोसनबाय थायो आरो लोगोफोर। दा बेनि गेजेराव सिगां जायफोर मोनबोदोंमोन आरो नैबे 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टनिफ्राय गोबां स्ट्रिक्ट जादों। बेवहाय माने गोबां मानसियानो येस थासेयावबो फैसाखौ मोननो हायाखै दे लोगोफोर। दा मानि थाखाय मोननो हायाखै बिनि बिथांमोना बेवहाय लिरनानै होदोंब्लाबो नाथाय माखासे खारनखौ बिथांमोना फारियै फोरमायजोबनानै होआखै दे लोगोफोर। बेवहायनो नोंथांमोना दा नै PM किसाननि जि 22 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनोब्ला दानिया मा नांलायगौनो, फार्मार ID नांलायगौनो लोगोफोर। फार्मार ID नङाब्ला नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो हालालाय। दा नोंथांमोनाबो बेखायनो फार्मार IDखौ खुलिथारनानै लानांसिगोनलाय। आरो जाय बिथांमोना 21 आरो 20 इनस्टलमेन्ट बिथांमोना मोनबोबाय थाखादोंमोन दै, गोबाङाथ' दानजाबाय। बिनि उनाव जाय बिथांमोना मोनबोबाय थादोंमोन, जाय आबादारिफोरा बिथांमोनाबो फार्मार IDखौ खुलिनानै लानांसिगौलायनो। जुदि फार्मार IDखौ खुलिनानै लायाबा नोंथांमोना एग्रिकालसारनिफ्राय
माखासे मुवा बेसादखौबो मोननो हानाय नंला जाहैबाय। दा गोदान गोदान नेम माने पिएम किसाननिफ्राय सोसनबाय थायो आरो। दा बेखायनो पाब्लिकफ्राबो गोबां माने बेले बेजेयाव सोमजिबाय थायो। बेबायदि गोदान गोदान नेम सोसनबाय थानायनि थाखाय दाथ' पिएम किसानाव गोदानै एप्लाइ खालामफिननो थाखाय नोंथांमोननो फार्मार आइडिनि गोबां गोनांथिथार। दा फार्मार आइडिखौ नोंथांमोना नोंथांमोननि एग्रिकालसार अफिसाव थांनानैसो खुलिनानै लाहैनो हागोन, आरो नङाब्ला नोंथांमोना नोंथांमोननि जि खाथियाव जि सक बाजारफ्राव CSC दखान दंब्ला नोंथांमोना बेवहाय थांनानैसो बे फार्मार आइडिखौ खुलिनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। आरो बे फार्मार आइडिखौ खुलिनानै लायोब्लासो नोंथांमोननि बे लेन्ड हल्डिंनि जि प्रब्लेम जानाय बेखौ नोंथांमोना सल्भ खालामनानै लाहैनो हायो दे लोगोफोर। दा बेबायदि गोदान गोदान पिएम किसाननिफ्राय गोदान गोदान नेम ओंखारबाय थायो। दा नैबे 2026नि 22 इनस्टलमेन्टआव दा आरो मा गोदान नेम ओंखारलायो बेखौ बुंस'नो हाला लोगोफोर। नैबे फेब्रुवारि मान्थआवनो बिनि फैसाया हाबगोन आरो सियरलि बे फेब्रुवारियावनो नोंथांमोना बिनि फैसाखौ मोननो हागोन आरो लोगोफोर। दा दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।